दाख्लैनि जे जाथाया माबायदि जानाय नोंथाङा दाखालिनि जाथाया माबा मोनसे भिडिअ भाइरेल जादों होननानै माने इसोर माबा गावबुरा प्रेसिडेन्ट इनिफ्राय माबाया गावसोर ज' जालायदोंमोन आरो ना ज' जालायनायाव माने गार्जेनफोरखौ लिंहरदोंमोन आंखौबो लिंहरदोंमोन आं बिमाया फन हरनानै खिन्थु आं थांनाय जादिया माखासे साथाम साब्रै मानसि लानानै थांनानै मोनैगौ माने मानसिया गावनि गोमाना दंमोन बेनिफ्राय नुखायाखै दिनैसिम मानसिया जेनेबा मैयासिम जों मिथिनाय बायदिबा जेनेबा मानसिखौ गोथैखौसो मोनदों होननानै जों थाङिनि सिगांनो माने बिसोर दैनिफ्राय बोखांना दोनदों होननानै जों मिथियो आरो बेखिनिखौल' मिथियो जों ओमफ्राय पस्टमर्टम रिपर्टआव जों थांफादोंमोन थांनानै मोनासेयाव मोनफैनाय जादों आरो माबायदि थैदों होननानै बुंदों बिथांमोना फुख्रियाव बोखांनाय सम ना बिथांमोना मा फोरमायदों जों नुनायावथ' मानसियासो बानायनाय बायदि नुदों आरो जों माने बेखौ बेलेगथ' बिदि माबानाय सन्देह खालामाखै जेनेबा गावसोरनि न'नि मानसियानो साजायनानै माने सिगांनिफ्रायबो नांलाय खमलाय बुलाय सुलाय जायो होनना जों खोनायो भिडिअबो दं सिगांनि भिडिअ बायदिसिनाबो जों माने लोगोफोरजों खोनायो भिडिअ भाइरेल जादों बिसोरनि फेसबुक वाट्सएपआव माने हरनाय नुदों आरो बेफोर भिडिअखौबाबो सिगां बुलाय सुलाय माने इसोर सुख सान्ति गैया मालाबा न'खराव फैना थाफैयो जों गामिनि मानसि जों नुयो आरो सम सम नोंथांमोना दा एफआइआर होदों नामा थानायाव जों दिनै दा बावैसो जों आनसलिकजों आफादफोरजों रायज्लायनानै जों दा थांनो नागिरदों माबायाव थानायाव एफआइआर होनो जुदि बिथांमोना जुदि थानायाव लायाबा जों एसपिनि आखायाव जों एफआइआर होनाय जासिगोन आदसा ओमफ्राय मा गामिनिमोन हिन्जावसाया कदमगुरिनि अबाव हाबा जादों होनदोंमोन बिदि बरदै बागान नल'नि पाम्प ना मायाव जादों मा हारिनि मानसिमोन असमिया माबा तामुलि लिरो बे हिन्जावसाया सरगियारि लिरो बर' मुङा दिम्पुल सरगियारि नोंथाङा माबाफोर बुंनो नागिरदों नामा जों मिडियानि गेजेरजोंथ' बुंनो हायो मिडियाखौ